Good morning. नैबेहायनो बाथरुमा खिनाय हासुनाय दुगैनाय गासिबो जेन्टस लेडिस नै गोजोन फुंबिलिनि बयनिसिम गाहाम हामलायनाय बावहरनाय जाबाय। दा फुंबिलिनि फ्रेस खालामनानै नै साहा लोंनो फैदो। नै आर'ज हाबाफारिनि आगोल नै बयबो मानसिफोरा थानसालियाव फैदो आरो खुलुमदो। लोगोफोर बेरेफुंजानि जेब्ला गसाइखौ गाबज्रिनो मोनोब्ला बा खुलुमनो मोनोब्ला जोबोद गोजोननाय मोनो, गोसोआ निस्थार जायो। जुदि गोथार गोसोजों आर'ज खालामोब्ला थारैनो इसोरखौ खाथियाव मोनबाय थागोन। फिन आर'जनि हाबाफारियाव बाहागो लानो फैबाय। नै बयबो आसारि गोथारि बियारि बयबो जिरायबाय आर'जआव। आसारिया आसारि, गोथारिया गोथारि फारसेजों जिरायदो। सानथामनि हाबाफारिजों खुंजानाय गौमा आर'जनि नैथि सानाव जायफोर दाब दाब थावनिनिफ्राय सफैदों नोंथांमोनखौ जोंनि नैबे आर'जसालियाव सिरिबाङै जिरायफैनो थाखाय जों गुरैयै खावलायदों। गेदेमा दौरि बिथांमोननि मोन्थोर आवरायनायजों लोगोसे दुलाराय गौमा आर'जनि गासैबो गेदेमा नोंथांमोनखौ सिरिबाङै जिरायफैनो थाखाय खावलायहरनाय जादों। एसेयावनो जायनो आखायाव लाबाय दिनैनि बे गोथार आरो गेदेर हाबाफारियाव बाहागो लाफैनाय गेदेमा नोंथांमोन दौरि आसारि आरो लोगोसे आर'ज हान्जानो सुंग्रिजेननाय आर'ज बा आलाप बेखौ लानो थाखाय बयखौबो खावलायनाय जाबाय। हमथायालासिनो बयखौबो सिरि थानो थाखाय खावलायदों। खालि दौरिफोराल' आरो आसारिफोराल' मोनथिनांगौ रायसनदों। दा बे समाव
अइलफार अट'नमास काउन्सिलनि गाहाय खुंगिरि CM बिथां मुस्रि मिहिनेश्वर बसुमतारी बिथाङानो जाबाय बर' कसारी अइलफार अट'नमास काउन्सिलनि गाहाय खुंगिरि CM मुस्रि मिहिनेश्वर बसुमतारी बिथांखौ दिनैनि बे गोथार हाबाफारियाव बरायनानै लाबाय। गिबियावनो दिनैनि बे गोथार फुंबिलि बे समाव क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय जोंनिनो बड'लेण्ड जि मावख' गाहाय मावख' दे बुद्ध अननानै जिरायदो दसे। दिनै सफैनो हादों जोंहा बड'लेण्डनि स्पिकार आं बायदि आसामनि ओरै बड'लेण्डनि स्पिकार जोंहा मानाव गेदेर खाथिराम बर' ओंखायनो बिथांखौ आङो बरायनो खावलायदों। जोंनि गेजेराव सफैबावनो हादों जोंहा बर' कसारी वेलफेयार अट'नमास काउन्सिल जायखौ आं हाथरखि रायजो होनबाय थायो बे जे गोदान काउन्सिलनि जोंहा मानाव गेदेर अनिल बसुमतारी बिथांमोना बड'लेण्डनि बायहेरायाव खिन्थु जोङो मख'बाय थाबा गाज्रि मोनो बायहेरायाव होनबा आरोबाव प्रणब बर' मानाव गेदेर बिथाङाबो बर' कसारी वेलफेयार अट'नमास काउन्सिल हाथरखि रायजोनि बिथाङाबो EM दुलाराय बर' हारिमु आफादनि आफादगिरि मुस्रि जगेश्वर ब्रह्म बिथांखौबो आं मान बावनो खावलायबाय। आरो जोंहा दिनै बेवहाय बोसोन होनो थाखाय जोङो बिबान होदों जों बयनिबो सिबिजाथाव जोंनिनो आंगो जोंनि बे बाथौ धोरोमखौ दिनै मुलुगनि गेजेराव फोसावनाय आरो बेबायदि बायदिसिना हाबाफारिनि गेजेरजों जों दिनै माने गोग्गायै बिहोमा दासिमबो बिथाङा बे हाबायाव नांथाबगासिनो दं मानाव गेदेर डक्टर मंगल सिं हाज'वारि बिथांखौबो आं बरायनो खावलायबाय। दा जोंनि गेजेराव मानाव गेदेर स्पिकार बिथांखौ आं फंनैसो जोंनो माने बोर सारस्रिनो उइस होनो थाखाय हामलायथि बावनो थाखाय आं खावलायदों बिनि उनावनो जोंनि बोसोन होनाया जागोन। आफा इसोर बोराइ बाथौनि सेराव आंनि आर'ज बे सानथामनि हाबाफारिनि आर्किटेक्ट थामहिनबा बे गासै थासारिखौ बानायनाय जोंनि बयजोंबो सिनायजानाय मोनसे समाव दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरि ओं ह्रीं क्लीं फत्से ओं ह्रीं क्लीं फत्से दिनैनि बे बिराद आर'ज मेथाइ रोजाबनाय
एबा आर'ज MLA मानगोनां मुस्रि लरेन्स इस्लारि बिथांखौ बे समाव सिनायथि लानो थाखाय खावलायनाय जाबाय आरो बिथांखौ गांसे आर'नाइजों बरायनाय जाबाय। बिनि उनाव सिनायथिनो आखायाव लादों बिटिआरनि EM मानगोनां बिथां मुस्रि रन्जित बसुमतारी बिथांखौ सिनायथि लानो थाखाय खावलायनाय जाबाय। आरो बिनि उनाव सिनायथि होनो आखायाव लादों मानगोनां MLA मुस्रि जिरन बसुमतारी। आरो मानगोनां MLA मुस्रि जयन्त बसुमतारी। खावलायनाय जाबाय। दा बे समाव जोंनि लकेलनि मानगोनां MLA बिथां लरेन्स इस्लारिखौ बिबुंथि लाखिनो थाखाय खावलायनाय जाबाय। मुलुगनि गोजोन आरो खौसेथिनि मुङाव क'क्राझाराव खुंजानाय गोथार जे बाथौ आर'ज बे हाबाफारियाव जोंजोंनो बाहागो लानाय बयनिबो सिबिनां आसाम आयेन आफादनि मानगोनां बुंथिगिरि मानगोनां MLA मुस्रि जिरन बसुमतारी। गिबिसिनथारावनो बयनिसिमबो खुलुमनायखौ जासिदों आरो लोगोसे खुलुमहरनाय जाबाय। दिनैनि बे जोबोद गोथार मानसिफोरखौ दैदेननायाव बे गेदेरथार बिहोमा आरो हेफाजाब होयो। सोरबा मानसिया जायखि धोरोमावनो थाया मानो बे धोरोमाव नांथाबनानै थायोब्ला बिनि गाज्रि साननाय बिनि गाज्रि हाबा मावनाया मालाबाबो थाबनो बे जाया। आखायाव लादों गिबियावनो दङ आसाम रायजिक BJPनि सोद्रोमा मुस्रि बिभुति बरगयारी बिथांखौ सिनायथि लानो थाखाय खावलायबाय आरो जोंनिफ्राय गांसे आर'नाइजों बरायनाय जाबाय। साबायखर थाबाय बिथांनिसिम। बिनि उनाव सिनायथि होनो आखायाव लादों मुस्रिमा कबिता बसुमतारी बिथाङाबो आसाम रायजिक BJPनि सोद्रोमा बिथांखौ सिनायथि लानो थाखाय खावलायबाय आरो गांसे आर'नाइजों बरायनाय जाबाय। साबायखर थाबाय। आरो बिनि उनाव सिनायथि होनो आखायाव लादों सुरुप स्थिति प्रसार संसदनि प्रेसिडेन्ट मुस्रि रमेश चन्द्र ब्रह्म बिथांखौ सिनायथि लानो थाखाय खावलायबाय आरो गांसे आर'नाइजों बरायनाय जाबाय। जोबोद जोबोद साबायखर थाबाय स्वर्गियारि बिथांखौ बे समाव जोंनि गेजेराव सिनायथि लानो थाखाय खावलायनाय जाबाय आरो बानजाय आफादनिफ्राय गांसे आर'नाइजों बिथांखौ बरायनाय जाबाय। जोबोद जोबोद साबायखर थाबाय। दिनैनि बे गोजोन बेलासि समाव आफा इसोर बोराइ बाथौखौ आलो गोजोनै सोंहरनाय दौरि दौसिखौ दैदेनलांनाय मानगोनां जोंनि आसाम एसेम्बलिनि स्पिकार मुस्रि बिस्वजित दैमारि DC बर्णाली डेका নিজৰ চিনাকি দিবলৈ মই অনুৰোধ জনাইছোঁ। আৰু লগতে আমাৰ কমিটিৰ তৰফৰ পৰা এখন আৰনাইৰে আদৰণি बिथांखौ गांसे आर'नाइजों बरायनाय जाबाय। दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि मुस्रि दिपेन बर' बिथांखौ बे समाव गावनि सिनायथिखौ लानो थाखाय खावलायनाय जाबाय आरो जोंनि बानजा आफादनिफ्राय बिथांखौ गांसे आर'नाइजों बरायनाय जाबाय। जोबोद साबायखर थाबाय। मानगोनां गाहाय नेहाथारि मुस्रि फनेन्द्र बसुमतारी बिथांखौ
गावनि सिनायथिखौ लानो थाखाय खावलायनाय जाबाय। बेनि उनाव सिनायथि होनो आखायाव लाबावदों मुस्रि बनेन्द्र कुमार मुसाहारि एक्स MLA आरो ATDC भाइस चेयारमेन बिथांखौ गावनि सिनायथिखौ लानो थाखाय खावलायबाय आरो बिथांखौबो गावनि सिनायथिखौ लानो थाखाय खावलायनाय जाबाय। आच्छा बे समाव बे हाबाफारिखौ लोब्बा लानानै गांसे बिसुम्बि बानजाय आफादनिफ्राय सुजुनानै बे बिसुम्बि बे बिजाबखौ जोंनि क'क्राझारनि मानगोनां DC बिथांनि आखाइनि दारै बेखेवनाय जाबाय। गोजोननि थान्दै बिसुम्बिनि मुङा जाहैबाय गोजोन थान्दै। बे बिराद बाथौ आर'ज बिथांखौ बे समाव बिबुंथि लाखिनो थाखाय खावलायनाय जाबाय। खर' गंग्लाय खुलुमनाय आरो आफा इसोर बोराइ बाथौनिसिम आर'ज गाबहरदों। सानथामनि बे खोब ओंथि गोनां बिराद बाथौ आर'ज आरो खेराइ गोबाव सम आरो दासिमबो मेंनो रोङै हाबा मावनाय आरो एसे सिगाङाव खोब मेहेर गोनां आरो जोबोद ओंथि गोनाङै बाथ्रा बुंलांनाय मानगोनां आदा बुद्ध बाहान स्वर्गियारि बर' माहारिनि अराय जौगानायनि थाखाय आरो नोंथांमोननि बे आर'जआ थारैनो हारिनि थांना थानायाव हारिनि जौगानायाव माहारि हिसाबै जोङो बुहुमाव गावखौ फोथांना लाखिनायाव जेब्लायबो जोङो गोहो बोलो मोनगोन होननानै आङो बिसास खालामो। मोनाबिलि आर'ज बानजाय आफादनिफ्राय गांसे आर'जजों बरायनाय जाबाय। साबायखर थाबाय बिथांनिसिम। लोगो लोगोनो बिथांखौ बे समाव दान्दिसे सम बिबुंथि लाखिनो थाखाय खावलायनाय जाबाय। रानगोरा প্ৰাৰ্থনা কৰি আছে বাথৌৰ প্ৰথাৰে বাথৌৰ নিয়মেৰে বড়ো সমাজে যেনেকৈ ঈশ্বৰক সদায় বিনতি কৰে সেই হিচাপে এই চিষ্টেমত কৰিছে। বড়োসকলে সদায় অকল নিজৰ কাৰণে ভাবে, নিজৰ কাৰণে পূজা কৰে, নিজৰ গাঁৱৰ কাৰণে সমাজৰ কাৰণে পূজা কৰে, কেতিয়াও বাহিৰত তেনেকুৱা ধৰণৰ পূজা নকৰে। সেইকাৰণে বড়োসকলে ঈশ্বৰ বিশ্বাস কৰে না নকৰে ইমান বুজি নাপায়। এক হৈ ফালে যাক আমি দৌৰি দৌচি আচাৰি বুলি কওঁ, ইয়াত প্ৰাৰ্থনা কৰাইছে জগতে আছে সেয়া যেন সবলভাৱে কৰিব পাৰে আৰু বিশেষ কৰি ৰাজনীতিক নেতাসকল আহিলে যেন ভগৱানে আশীৰ্বাদ দিয়ে নিজৰে সন্তান বুলি সমাজখনৰ কাৰণে দেশৰ কাৰণে জগতখনৰ কাৰণে সদায় ঈশ্বৰক প্ৰাৰ্থনা কৰি থাকিব পাৰিব। মুখ্যমন্ত্ৰী ডক্টৰ হিমন্ত বিশ্ব শৰ্মা ডাঙৰীয়াৰ নেতৃত্বত আগুৱাই লৈ গৈ আছে আমাৰ সকলোৰে শ্ৰদ্ধাৰ ফণীন্দ্ৰনাথ শৰ্মা ডাঙৰীয়া। তেওঁ অসম বিজেপিৰ আমাৰ সাংগঠনিক সাধাৰণ সম্পাদক, তেখেতক আদৰণি অনুৰোধ জনাইছোঁ। অসম বিজেপিৰ সাধাৰণ সম্পাদক দিব্যৰঞ্জন শৰ্মা ডাঙৰীয়া, প্ৰদেশ বিজেপিৰ পুলক গগৈ ডাঙৰীয়া, পুলক গোহাঁই ডাঙৰীয়া অলপ বাহিৰত গৈছে। আসাম প্ৰদেশ বিজেপিৰ আমাৰ জগতিক সম্পাদক প্ৰদেশ বিজেপিৰ আমার মাজত আছে দেৱজিৎ বৰা ডাঙৰীয়া, কিষাণ মৰ্চাৰ আমাৰ সভাপতি অনুজ সৰাফ ডাঙৰীয়া, আমাৰ কো ট্ৰেজাৰাৰ ভাৰতীয় জনতা পাৰ্টি অসম। আমাৰ আছে বিমল ওসৱাল ডাঙৰীয়া, ৰাজ্যিক আমাৰ
এইটো কি প্ৰভাৰী ডাঙৰীয়া আৰু অবিৰাম মহানায়ক উল্টাকৈ লিখিছে অবিৰাম মহানায়ক ডাঙৰীয়া ডিপুটি স্পিকাৰ আমাৰ বড়োলেণ্ড বিধানসভাৰ ডিপুটি স্পিকাৰ প্ৰদত্ত গগৈ ডাঙৰীয়া আৰু আছে আমাৰ মানস ডেকা ডাঙৰীয়া ষ্টেট ছেক্ৰেটাৰী এতিয়া আমাৰ মাজত আছে শিৱনাথ ব্ৰহ্ম ডাঙৰীয়া আমাৰ ৰাজ্যিক বিজেপিৰ আমাৰ মাজত আছে ৰেৱৰেৱা নাজিয়াহাৰী EM আমাৰ আৰু আছে আমাৰ মাজত ব্ৰহ্ম বাইদেউ আমাৰ প্ৰিন্সিপাল কোকৰাঝাৰ গভ কলেজৰ সৰ্বেশ্বৰ ব্ৰহ্ম ডাঙৰীয়া আছে আমাৰ এইফালে মানে একদমবাৰে পৰিৱৰ্তন হয় তেখেতে পুৰা সাধু জীৱন অৰ্পণ কৰি ল'লে আগতে আমাৰ সংগ্ৰামী নেতা আছিলে উপেন্দ্ৰনাথ ব্ৰহ্মৰ সময়ত নৰবেশ্বৰ দা এই অঞ্চলৰ কাৰণে অসমৰ জনজাতিসকলৰ কাৰণে এটা গোটেই নিজৰ জীৱন উৎসৰ্গা কৰি দিছিলে ৰাজীৱ ব্ৰহ্ম ডাঙৰীয়া আমাৰ MCLA বড়োলেণ্ড কাউন্সিলৰ নেতা আছে আৰু প্ৰভাত বসুমতাৰী আছে আমাৰ সুবাইজাৰ সমষ্টিৰ MCLA ডাঙৰীয়া কবি আৰু আমাৰ এছিষ্টেণ্ট প্ৰফেচাৰ আছে নেকি কোকৰাঝাৰ গভ কলেজৰ অঞ্জু নাৰ্জাৰী বাইদেউ ক'ত আছে এই লাষ্ট ফালে আছে হয় অঞ্জু নাৰ্জাৰী আমাৰ সাহিত্য একাডেমি ইয়াৰডিও হয় আৰু আমাৰ জিলাৰ সভাপতি ৰাজকুমাৰ ব্ৰহ্ম ডাঙৰীয়া আছে তেখেত নহ'লেতো আমাৰ ইয়াত পূজা কৰাটোৱে দিগদাৰ আছিলে ৰাজকুমাৰ ব্ৰহ্ম ভাল কিবা চৰ্দাৰ ফৰীন্দ্ৰনাথ শৰ্মা ডাঙৰীয়াক তেখেতৰ দুআষাৰ মনৰ কথা কৈ যাবৰ কাৰণে মই অনুৰোধ জনালোঁ দুধ হয় আৰু তেওঁলোকৰ কাৰণে আমি আছোঁ আমিতো সাংসাৰিক জীৱন সদায় ধান্দাত থাকোঁ কিন্তু দাদাৰ একো ধান্দা নাই গতিকে আকৌ দাদা অসমীয়া মানুহ দেখিছে তেখেতৰ ঘৰৰ পূজাটো আমিষ হয় বুলি পূজা কৰে আমিষ খাব পায় বড়োসকল সদায় পূজাত আমিষ খাব পায় বুলি আগতে চবেই জানিছিলে কিন্তু আমাৰ নিৰামিষ হৈ আছে ইয়াতে আজিৰ এই অনুষ্ঠানটোৰ কাৰণে আহিবলৈ আগ্ৰহ কৰিছিল আমাৰ সকলোৰে পৰিয়ালৰ নিচিনা আমি অনুভৱ কৰা অসম বিধানসভাৰ অধ্যক্ষ मोनाबिलि आर'ज जोबसिगोन जोबथा आर'ज मोनाबिलि आर'जआ जोब्बाय गासै बाथौ सिबियारि नोंथांमोन दावखोगासिनो दं मोजांनिफ्राय मोजां जोंना गासिबो साइडआव गासिबो बिथिङाव जोङो मोजां जाबोगासिनो